नाथाय गावसो फार्स्ट दिनै एक्सिडेन्ट जाहैबाय आरोना फुरा गारिनि हालोदा नायदो गारिया नाय माबायदि सेस बायजोबाय ओरैबो सेस गैला सेस बुजोब्बाय नै बेथ' दरजा सरजाग्रा गैला ओमफ्राय बेरेफुंजानि जोङो गुवाहाटि फारसे थांदोंमोन फुरा नैगिजननिफ्रायनो गारि एक्सिडेन्ट जाबाय कन्ट्र'निफ्राय थैबावदों नामा दा गवासै दहाय एसे गरममोन आखायाव दोलाबाय एसे थैनांबाय थादोंसो गवाखै एकदम नायदो जेला जोब्बाय इयो बे नङा नैबेनिफ्राय एसे सिगांनिफ्राय नैबेनिफ्राय नैबेनिफ्राय औ गारिया थुख्रा जाबाय दंफाङा गुबाय बिदिनो बायजोब्बाय गारिनि लाइट गासिबो आंनि गारिया एक्सिडेन्ट जानानै सेस आरो मानसियाबो नायदो माबायदि इसोरनि अननायाव आं जेने थेने बासिबाय आरो आंनि लोगोआ दैथुना सालायदोंमोन बेबो जेने थेने इसोरनि अननायाव बासिबाय मालायनि एक्सिडेन्टखौ नुबाय थायोमोन नाथाय गावसो फार्स्ट दिनै एक्सिडेन्ट जाहैबाय आरोना फुरा गारिनि हालोदा नायदो गारिया नाय माबायदि सेस बायजोबाय ओरैबो सेस गैला सेस बुजोब्बाय नै बेथ' दरजा सरजाग्रा गैला ओमफ्राय बिथिंना उननिया एसे मोजाङैनो दङ गारिया ओरैबायदि उल्टां फाल्टां बेदादों 10 बार 20 बारसो बेलथायदोंखादों आरो माने एकदमबारे फुरा बेयाव आं जिरायदोंमोन लोगोआ आंना गारिखौ सालायदोंमोन हेन्डेलाथ' माबायदिथाय हेन्डेला गैला एकदमबारे लाइन पे ऐसे ना यार मेरे गोदा ऑल्सी साबी देखिए ऐसे ना गाड़ी लगी गाड़ी साबी ना हाँ गाड़ी साबी है ada sih nih mana मा खालामथ'सै बन्द' खालामथ'सै र' फिनिश खालामथ'आदानो टिकेटखौ दा गारिनि लेखाखौ लाबाय सेस बोरैबा मोदोमफ्रा आलौ गलाजोब्बाय खर'आ एसे सानाय मोनगासिनो बेखौ फुल बडि चेकआप खालामनांगोन मा जादों मा जायाखै एकदमबारे मानसियाथ' दा जेबो बे आखाइ बे दोलानाय मानाय बिदिल' बेखौ नुदों खिन्थु खर'आव एसे मा नांदों बोरै नांदों बेखौ आं मोननो हायाखै बेखौ फुल बडि चेकआप खालामबासो हमनो हागोन आरो ना लाइफआव फार्स्ट टाइम बेबायदि जाथाय जाबाय आरो ना उनाव आपडेटखौ होबाय थागोन आङो थेंक इउ